बेखौथ' नायखागोन नों आरो एसे गाज्रि मानसि नोङो सिख्लाफोरखौ नायो है माहाव गाज्रि नुदों माहाव खुलुमबाय गाइस जोङो पार्कआव बेरायनो फैदों मेहेरादा लिजेन आदा आरो पुर ब्लक जोंखौ बेरायनो थाखाय बेवहाय लाबोदों नै गेटा जोहोलावफुरि पार्क बेखौनो नायनो फैदों नामा थांबाय बिथोरावसो टिकेट लायाखै न' मालिका नैलै मालिका नै सिख्लाफोरा साफा सिख्लाया नै फट'खौ लादों अरे सेंग्रा मानसि ना बेखौथ' नायखागोन नों आरो एसे गाज्रि मानसि नोङो सिख्लाफोरखौ नायो है माहाव गाज्रि नुदों माहाव सिलिम खा आरो माबा गाज्रि बुंदों आरोलै बियो मा नाव कटा नै पुर ब्लकआ लाबोदो जोंखौ हेल' ओमफ्राय बे पार्कआ मा पार्क जोहोलावफुरि पार्क जोहोलावफुरि ओमफ्राय मा बुङो जायगाया सुक्लेस्वर पार्क साफा माथोलै नाव काटानि नाव दङ नामालै बेवहाय नाव काटायाव मा नामोनथाय आखुखौ बोखारना होदों होमबासो सिनायगोन ना आंनियाव देखादो हमनानै पुरा रिकुवेस्ट खालामदो नै दिन्थिबाय प्रपज खालामखालै नोङो सोर आंगो ना सासेबो नुवाखै दखन दाहालागि सासेबो नुवाखै माबा गुबुन हारिसो एसे नुहुरदो आरो ना बड'फा इउ एन ब्रह्म थ' नायनोसै सायाव सेन्देल जुटा खेवदो অনুগ্ৰহ কৰি জোতা চেণ্ডেল খুলি প্ৰৱেশ কৰিব মানে বেয়াव জোতা গান্দোবা জোতা খেউদো চেণ্ডেল গান্দোবা চেণ্ডেল খেউদো ओमफ्राय हाबदो मा नाम दं फंबाय बिनिनोखा दे मोजां ना खबर दे आं एसे लाग्रोनि दे नैबेना मा नाम हरखाब नार्जारि 1998 ओमफ्राय बियो उपेन्द्रनाथ ब्रह्म सानिफ्राय एसे नोंथांमोनखौ दिन्थिनोसै हनै मालायफोरा जरा जोंलाय मानो सिंगेल ओमफ्राय आरो मा दंमोन हा बैयो ना थांनोसै खोला मोजांथारमोन बै सिस्टा ओमफ्राय गैला खनमाला हायो खोला मोजांथारमोन बै सिस्टार गैला बेनिफ्राय फायला न' नै बेवहाय गथ' गोरलै बायदि केकु आंबो खालामनोसै नामा बेवहाय दे जिरायनोसै आंबो बेवहाय बाबु फैदो
ting pura kekuk. Gelene dong abe ona? Nih, ro. Rasen. Oi, damai le. Kok rasa meeting on. Ya. Moza. Wah. Hal laksana. Kor price apnal ke? Hah? Usorore? Hah? Wah, purno. Kiman duriar pura? Usoreno. Oh. Yes, boria. Nih, biting bedong bibar, nih. Bibar. Wah. Laga. Kali lah nunggu ban arunai. De arbo. Wah. Laga. Wah. Danger lain nge. Danger. Susle. Laga. Mulai. Onnane bibar ke khano nanga. Khutaya. Bidisyo. Mfe be manu lantoto jabai. Hai Meheradani friend. Foto lade foto. Mojang lade sangrapur. Ne. Boybo lade. Lazi nanga. Lado. Mojang. Boria. Dayo जोङो थांनोसै तनकि पार्क बेवहाय बेरायबाय नायबाय नै बिथिं मेहेरादाया भिडिअ खालामदो मादि नांगौ बेरायनानै मोजां सलिड ना फट' खेबनांगौ नु दे दायो जोङो फैबाय आलासि हटेलाव फैबाय जोङो फैगांबाय या आहा जों पापर जानोसै नै पापर Sudah nih. Itu beda. Oh. Saya. Minyak kubu.